एंड्रॉइड मबाइलजों गोरलैनो रां खामायनो 20 डेयाव 7 लाख open up case $15 every 10 minutes really हेलो लोगोफोर आं बिनय बसुमतारी आरो आं नोंथांखौ आंनि चेनेलाव बरायबाय। आं गिबियावनो निमाहा बिग्रोबाय मानोना आं स्टार्टिंआव डेइलि भिडिअ आपल'ड खालामगोन होनना बुंदोंमोन, नाथाय खोथा होनाय बायदि जायासै मानोना आं मोनसे एफिलिएट प्रग्रामाव नांथाबना दंमोन। आं सम दिरुननो हायाखै। आं दिनै नोंथांमोननो मोनसे बाथ्राखौ क्लियार खालामना होनो लुबैदों। जों गासैबो रांनि जोबोद लुबैसुला आरो बेनि थाखायनो सम सम ओरैबायदि जायोदि जाय हाबाखौ जिउआव मावनो मोनफेराखै आरो रिस्कनि खामानि बेफोरखौबो जों मावनो गोनां जायो। आरो खायसे ओरैबायदि बादुला सुबुंबो दं जाय इजि आर्निं वेखौ नागिरो। बेफोरबायदिनो जोंनि गोबां लाइमोनफोरा एबा स्टुडेन्टफोरा एंड्रइड मबाइलजों इजि आर्निं लामाखौ मोननो लुबैयो, जायनि जाहोनाव माखासे इउटुबनि भिडिअफोरखौ लानानै बेसेन गोसा समजों लोगोसे मबाइल डाटाफोरखौबो खालामनाय जायो आरो जोबथारनायाव साक्सेसफुल जाया। जों इउटुबाव सार्च खालामना नायबा हाजारनि अनजिमायाव बेफोरबायदि फेक आर्निंनि भिडिअसफोरखौ मोननो हायो। बिथांमोना ओरैबायदि एडिट खालामनानै पाब्लिश खालामो जेराव बिथांमोना एडिट खालामो पेमेन्ट प्रुफ, लाइभ आर्निं आरो कम्पानि सार्टिफिकेट बायदि बायदि। बेफोरखौ जों नुब्ला फोथायनो जोबोद गोब्राब मोनो जुदि बेयो नंखाय होननानै। बेयावनो जोङो समखौ ओरैनो हगार हरनो गोनां जायो। बेखायनो आं दिनै नोंथांखौ खावलायो, जुदि नोंथाङाबो बे हालोदाव दंब्ला नोंथाङा बे हालोदखौ थाबैनो गार। नोंथाङा इजि आर्निं वेनि सायाव माब्लाबाबो गावखौ दाहगार। जुदि नोंथाङा अनलाइन रां खामायनो गोसोथारब्ला आं नोंथांनो मोननैसो आयदा होनि। जास्ट आं नोंथांनो आयदाखौल' होगोन। नाम्बार 1आव नोंथाङा जिखि जाया मोनसे मोजां टपिक लाना इउटुबाव भिडिअ बानाय आरो हगारना हो। भिडिअ बानायनो नोंथांनो मोजां केमेरा नांलाया, एंड्रइड मबाइलजों जायो। आरो नोंथाङा जे नोंथांनि फेसखौ देखायथारनांगौ बे नङा। नोंथाङा अडिअ रेकर्डिंजोंनो माखासे फट' स्लाइस होनानै मोजां टपिकनि सायाव भिडिअ बानायनो हायो। नाथाय नोंथाङा 6 मान्थनिफ्राय 1 इयारनि सायाव खामानि मावग्रोनो हाथारनांगोन आरो नोंथांनि टपिक्सआ जोबोद मोजां जानांगोन, सुबुंजों अनसायजानाय। आरोबाव नोंथाङा जुदि इउटुबाव रांनि थाखायल' जुदि आवगायबोदोंबा बेयो नोंथांनि थाखाय साक्सेस जानाय नङा। नोंथाङा माखासे रोंगौथिफोरखौ शेयार खालामबाय थानो हानांगोन। दिनै एकाउन्ट खुलिबाय, गाबोन समफोर मोनब्रै मोनबा भिडिअ हगारबाय, आपल'ड खालामबाय आरो बिनि उनाव मानि सायाव भिडिअ बानायनो टपिक्स नागिरना मोनासै, बास ज्राब दोनबाय। बिदिब्ला जानाय नङा। नोंथाङा ओरैबायदि टपिक्सखौ सायख'नांगोन जेराव आनलिमिटेड नोंथाङा भिडिअ बानायनो हागोन। आं नोंथांनो ओरैबायदि मोननैसो टपिक्स होनो हायो आरो जुदि नोंथाङा बे टपिक्सखौ नांगौब्ला कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालाम। आं नेक्स्ट भिडिअ बे आइडियाखौ होगोन। नम्बर 2आव नोंथाङा एफिलिएट एकाउन्ट एबा एमाजननि बे मोनसे प्रग्राम एस'सियेटबो होनना बुङो, बेखौ नोंथाङा खालामनो हायो। बे मोनसे मार्केटिं प्रग्राम जेराव नोंथाङा एमाजन, फ्लिपकार्टनि प्रडाक्ट्सफोरखौ नोंथांनि एफिलिएट स्ट'रनि जोहै फोसावना रां खामायनो हायो। नोंथाङा नुदों जानांगौ गोबां गिदिर गिदिर इउटुबार्सफोरा गावसोरनि डिसक्रिपसनाव माइ केमेरा, माइ माइक, हेडफन आरो बिदिनो बायदि बायदि टि सार्ट माबा माबि होनानै लिंक होयो। आरो बे लिंकआव जाय बिथाङा थुगोन बा भिजिट खालामगोन बेनिबो बिथांमोना कमिसन मोनगोन आरो जाय बिथाङा बायगोन बेनिबो बिथाङा 10%, 12% बिदिनो माबा मोनसे कमिसन मोनगोन। आरो बेबायदिनो नोंबो थोजासे रांखौ जुदि नोंथाङा सासे मोजां इंलिश रोङो आरो टाइपिं खालामनाय हुदा दङब्ला बेखौ नोंथाङा मावनो हायो। नोंथाङा एसे रां इनभेस्टमेन्ट खालामनो गोनां जागोन, माखासे डमेन एकाउन्टफोर बायनो गोनां जागोन वेबसाइट खुलिनायाव। बेयाव नोंथाङा माखासे गिदिर गिदिर सुबुंनि बाय'ग्राफि लिरनानै बा माखासे मुवा बेसादनि सोमोन्दै लिरनानै नोंथाङा शेयार खालामनो हायो। नोंथाङा जेसेबांनो नोंथांनि बे वेबसाइटआव ब्लगाव ट्रेफिक लाबोनो हागोन एसेबांनो नोंथाङा प्रफिट जागोन। बेनि थाखाय नोंथांनि एसे टाइमबो लानो हागौ। नोंथाङा बेयाव बायदिसिना मुवा बेसादनि लिंकफोर होनो हायो, जेरै नोंथाङा एफिलिएट एकाउन्टनि माखासे प्रडाक्टसनि लिंकफोरखौ नोंथाङा बेयाव सोनानै होनो हायो। बेजों नोंथाङा डाबल इनकाम जागोन।
बेनिफ्राय 4 नाम्बाराव जुदि नोंथाङा गोबां लोगोफोर दङब्ला जेरै कलेजाव फरायबाय थानाय स्कुलाव फरायबाय थानाय अब्ला नोंथाङा ससियेल एड वर्ल्डआव जइन जानो हायो। बेखौ नोंथांमोना मिथिखायो जानांगौ। नोंथांमोना जानांगौ बेखौ मिथिया बेयो जे जोंनि इण्डियाननो आरो बेयो थार। नोंथांमोना गुगोलाव थांनानै नाय गोबां प्रुफ मोननो हागोन। लोगोसे बे मोनसे बिथांमोननि इउटुब चेनेल दं, बेयाव नाय नोंथांमोना लाइभबो नुनो हागोन। बिथांमोननि सार्टिफाइड माखासे कम्पानिनि एप्रुभेल माखासे सार्टिफिकेटफोरखौ नोंथांमोना नायनो हागोन। बेनिफ्राय आं नोंथांमोननो जा मोनब्रै आइडिया होबाय, बे आइडियाफोरखौ नोंथाङा मोजाङै नायबिजिरनो थाखाय इउटुबाव थांनानै सार्च खालाम, गुगोलाव सार्च खालाम, नंगौना नङा बेखौ सार्च खालामनानै नोंथाङा माबे मोनसेखौ मोजां मोनो बेखौ खालामनो हागोन। नाथाय आं खावलायनो लुगैयो नोंथांमोना बेखौ माब्लाबाबो फुल टाइम दा खालाम, जास्ट पार्ट टाइम हिसाबै माव। आरो नोंथांमोना साननैसो मावबाय, साननैसो उनाव नागारबाय बिदिजों जानाय नङा। नोंथांमोना नाजाबथारनांगोन। 7 बोसोर 2 बोसोरसिम नोंथाङा नाजाथारनांगोन, अब्लासो नोंथांनि जि साननाय बे जाफुंसारगोन। जुदि नोंथाङा खेबसे नोंथांनि एकाउन्टआव नोंथांनि प्रफिटखौ नोंथाङा उइथड्र खालामनो हाबाय, अब्ला नोंथाङा सानना लादो नोंथाङा जाफुंसारबाय। बेनि उनाव नोंथाङा उनथिं नायफिननो गोनां गैया। आं जोबथारनायाव नोंथांनो खावलायनो लुगैयो जे आंनि डिसक्रिपसनाव आं मोननैसो जबनि लिंक होनाय जादों। बे लिंकआव नोंथाङा थांनानै बे जबखौ भिजिट खालामनाय आरो नोंथांजों जुदि गोरोबनाय डाटा दङब्ला नोंथाङा एप्लाइ खालामनो हागोन। बेनिफ्राय आं जोबथारनायाव आंनि चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालाम, लोगोसे आंनि बे जितु भिडिअ बेखौ नोंथाङा माबायदि मोनदों कमेन्ट खालाम, लाइक खालाम, लोगोसे मोजां मोनोब्ला शेयारबो खालाम। आरो आंनि उननि भिडिअखौ नेनानै थानो थाखाय आं खावलायबाय।